पलिटिकआव बिभिन्न राजनीति दल दङ हिसाबै खौसे जाथारनांगौ होननायथ' गैया। नाथाय नोङो आङो जायखि राजनीति दलाव थाया मानो बयहाबो जुदि ओनसोलनि सिन्था खालामनानै खामानि मावो गावनि हारिनि सिन्था खालामनानै जुदि खामानि मावो अब्लानो जोंनि खामानिनि दारैनो रेजाल्टआ बे खौसेथिनि रेजाल्ट मोनहैगोन। जोङो बेसिकेलि फैगौ इलेक्शनखौ बेस खालामनानै दा गामि गामि प्राइमारि ब्लक मबिलाइजेशन प्रग्राम जों लादों। UPPL आरो BJP BTC सरकारा ओनसोलनि जौगानायनि नामावहाय दा मा खालामगासिनो दङ परिबर्तननि नामावहाय मा खालामगासिनो दङ BTC ओनसोलनि जौगानायनि जि रां थाखा फैसा बे थाखा फैसाखौ UPPL नेताफ्रा BTC आव माबोरैहाय कारापसन खालामगासिनो दङ ओनसोलाव खुनु धरनि दासिमबो सरकारि आसनि जायाखै बेफोर खोथाखौनो जोङो रायजो राजाफोरनो खोन्थागासिनो दङ रायज्लायगासिनो आं नोंथांनावनो सोंनि नोंथांमोना जार्नालिस्ट रिपर्टार गामि गामि हाबो जेरावबो थाङो बयजोंबो सावरायलायो जोंनिफ्राय नोंथांमोनहानो बांसिन निश्चय नलेज थागोन इनफरमेशन दं नोंथांमोनाव जे बबे जायगायाव UPPL गभर्नमेन्टआ दासिम बेसेबां थांखो समा 2020 आव सरकार दादों दिनै 2022 सेप्टेम्बर लास्ट दिनैनि दिनसिमाव बबाहाय LP स्कुल गंसे लुखो बबाहाय कालभार्ट गंसे बानायखो बबाहाय हेल्थ साब सेन्टार बानायखो अबाव मा बानायखो नोंथांमोननि दारैनो आं मिथिनो लुबैयो। रन्जन दैमारिया बर'नि सासे नेता सोरबा मानियो सोरबा मानिया बे आलादा खोथा खिन्थु रन्जन दैमारिया बर'नि सासे नेता बेखौ जों बयबो मानियो मानिनांगोन मानिनाया मोजां। दा बे नेताया जेल जादों बिथांखौ लाइफ सेन्टेन्स होदों बिथांनि लाइफ सेन्टेन्सनि पिरियडआ टाइमा जोब्बाय हिसाबै बिथाङा जेलनिफ्राय गबोनांगौ बेनो जोङो बयबो नेगासिनो दंमोन लुबैदोंमोन खिन्थु आनफर्चुनेटलि गभर्नमेन्टआ बिथांखौ मोनोब्ला आरोबाव बांसिन हेरेसमेन्ट होनो उद्देश्य लानानै दिनै आरो माखासे नंबां जाबां केस बसायनानै बिथांखौ सोनानै दोनफिनदों। जोङो बर' हारिया जयैनो नों जिखि पार्टियाव थाया मानो नों जिखि मावा मानो जयैनो बयबो अपिनियन क्रिएट खालामनांगौ जे रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय थाबैनो उदां खालामनांगौ आरो बे खेत्रआव नों जिखि पार्टियाव थाया मानो NDP कमिउनिटि बिथांमोननि दैदेनगिरि नोङो नेता जानो हागौ नोङो दासिमबो अबावबा नेता जायाखै जानो हागौ सोरबा राजनीति दलाव दङ जानो हागौ सोरबा राजनीति दलाव हाबाखैबो जानो हागौ बिथांमोनहा दिनै ज' जानानै गावसिनि नेता रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय बहननायनि जिखुनु आदब खायदा आरो हाबाफारि बिथांमोना लानांगौ।